Hello everyone, good morning. बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। नै लोगोफोर फिसा फुदों एकदम फिसाफ्रा गेलेनानै हायावनो दोन्दोंमोन आरोना। ओमफ्राय आं मोनसे खामानि मावनो लादों। अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै लोगोफोर आंना मैगङा एकदम थाजा थाजा आरोना। दासो फुङाव खादों। माने सिखारबायबो खाहैबायबो आरोना। नै बिजौआ साइज साइजथार बियो जोगोनार बिजौ माने फिथाइयानो थाइखायासै बिजौ जानोसै होननानै दानफायालासिनो दोन्दों आरोना लोगोफोर। दा बेखौनो मोनजाबाय थायो आरो। ओमफ्राय नै एसे सायहांबाय थाबैनो सायना लानोसै लोगोफोर। गामियाव थांनो ओंखारदों आरोना। माने आंना बिजावजालिफ्रा एकदम लेंहरगासिनो माने फैद' बैसागु जानो होननानै। माने जोंहा गामियाव बैसागु खुङो नालाय लोगोफोर। ओंखायनो माने जल्दि सायनोसै जानोसै थांसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर थाजा आरोना मैगङा दासो खागोदानखा नालाय। ओमफ्रायो सायबाय थानोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै आंना बेबायदिसो सायो आरोना। माखासे निलि थाबावनायफोरखौ बोखावनानै बेबायदि गारनो हायो आरो गोरलैयैहाय। ओंखायनो आङो बेबायदि सायो आरो। नोंथांमोना बोरै सायो गावबागाव आइडियाथ' थायो सायनायनि। दा आङो बेबायदिनो सायो आरोना। बिराद गोसो होनानै जानोसै आरोना। दाखालि बावखुंग्रियाव माने मा होनो संनाय बादायहैनायनिफ्रायनो एसे बेदर जागासिनो नालाय। ओमफ्राय दा बेखायनो एसे मिरामिस जानो सानदों आरोना। नै हालदै बाथोन जागोन ओमफ्राय जोगोनार बिजौ भाजा होनोना मैद्रु होनो बिदि खालामनानै जानोसै आरोना गोथावनो। ओमफ्राय बिराद बुरजा मोनबाय आरो। दाखालिफोर माने हारसाफोरा खानानै लांदोंनो आरोना। बेखौहाय आहाबो माने खानो साननानैनो खानाय जायासै। ओमफ्राय बिजौआथ' मोजां दङमोन। ओमफ्राय बिसोरो खानानै लांदों जाहैदों आरोखि। नायदो नै खथ' मोजां हेल्दि नै। बिदिसो सायो नै। ओमफ्राय अखानायै आरो सासे लांफैबावबाय आरो नोंसिनि जोगोनार बिजौखौ लांनो आं होननानै। ओमफ्राय लांफैबाय जेखौनो हरबाय आरोना लोगोफोर। एसे लाखिबाय आंबो। गथ'फ्राथ' जाखाया जोंना, आंल'सो जायो। जल्दि सायना लाग्रोनोसै दे लोगोफोर। ओमफ्राय आंहा गामियाव एकदम दिनै सौहैसिगोन आरोना। थफ्ला लानानै थांनोसैलाय। गथ'फ्रा दाबो सिखाराखै आंना। सायना लाग्रोनोसै। आखाइजों बस'नाय मैगङासो गोथाव जायोनोहाय बे मैद्रुफ्रा। सिखाजों सायनायनिफ्राय गोदोनाथ' मालाय नै निलिफोरखौहाय नै आखाइजोंसो ओरै गारोमोन आरोना। दाना सिखा सिनथेन बाहायलांबायसो। थास' बिथ'रिफोरखौबो माने सिखाजों हाया, थास' बिबारफोरखौबो माने मानो होननानैहाय आरो। ओमफ्राय दाना नै ओरैसो आरो फरमुलाया बिदिसो इजि फरमुला। आसुगुरजों सालायनाय माबाबाय थाला आरो खेबस'लाबाय थाला। इजि फरमुला आरो दाना। जुगानो सोलायबायबा ओंखायनो मावनाय दांनायफ्रानो गासिबो चेन्ज जाबोजोब्बाय। नै लोगोफोर बेसेबां मोनबाय आरो दंबावोसो जि बुरजाथार नै लोगोफोर एकदम बे समा मर्निं टाइम माने जेबो खामानि मावाखै आरोना। माने बे जोगोनार बिजौनि खामानिखौसो मावग्रोखादों आरोना जोङो। माने हाथाय फुखांना मोखां सुखांनानै आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना नुखाबाय ओरैबायदि मोजां फ्रेस जोगोनार बिजौ। ओमफ्राय आंजों लोगोसे दंफायो आंनि बियादै। थ' नोंथांमोना नुखाबाय माने बावखुंग्रियाव ओंख्रि ओंखाम संहैनो थाखाय आङो बेखौनो लेंहरथ'दों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर सुनानै लाखाबाय आं होसनसै आरोना। नै लोगोफोर आंना मोनबाय आरोना। आं एसे बानलु गोरान होदों आरो देनानै। टेस्टि जाबाय। ओमफ्राय हालदै बाथोन बानायनोसै दालि ओंख्रि संसै लोगोफोर। साखिनायलायबाय आरोना लोगोफोर आङो बिराद गोथाव जादों। माबा सारायानो दुंगासिनो।
ओमफ्राय लोगोफोर आङो मैद्रु एवनायावनो हालदैखौबो एवखाबाय आरोना माने सुनानै माबादों आरो सारायखौ सुनानै आङो नैबे हालदैखौ एवदों ओमफ्राय दा हालदैयाथ' मोनबाय देबाय ओमफ्राय थाव आग्लायनायावहाय दावदै दैसे दंमोन बेखौनो एवबाय आरोना एग्लिलाबायबाय नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय आं बाव सामब्राम गुफुर गरथामसो होदों आरोना ओमफ्राय आङो नै देगासिनो नै मोनबाय लोगोफोर जि गोथाव नुखाबाय हालदै बाथोनखौ मोनबाय लोगोफोर नै आङो फुलाव दै लुस्रांबावबाय आरोना फुलाव दै लुस्रांबावबाय नै मानोब्ला आङो हरनैसो जाहैसिगोन नालाय लोगोफोर गामियाव बेखायनो आङो नै लुनानै होखाबाय गोजोननाय मोना आरोना आङो नै सानफ्रामबो फुंनि बेलासिनि जोथोन लाबाय थाग्रा बियो ओरैनो थासिगोन आरोना नै ओंखायनो आङो लुस्रांखाजोब्बाय गासिबो फुलफ्रावनो लुखाजोब्बाय आरोना लोगोफोर आङो माने सानजिउबाबो लुना होबाय आरो मेंगुलायनाय हाबाब लोगोफोर नै ओंखारबाय गोलोमफ्रुजोब्बाय जाखांबाय लोंखांबाय बहुद रेडि खालामबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आङो स्कुटिखौ सिङाव सोनानै दोनबाय आरोना आंनि स्करपिअखौहाय बिराद जगार लोगोफोर ओमफ्राय आङो दाउफोरनो आदारखौ माबायदि खालामनानै दोनखो नै नैबे प्लास्टिकआव आरो एसे लेथेर फेथेर खालामबाय लेथेर फेथेर माने एसे राननानै होबाय ओमफ्राय नै बेवहाय दै दोनबाय आरोना लोगोफोर जोङो साननै जागोन नालाय हरनै साननै ओमफ्राय दा बिदिनो खालामबाय ओमफ्राय मोनसे गनिबो दोनबाय आरोना लोगोफोर नै लेथेर फेथेर एसे माबानानै होबाय गाखोनानै जानो हानाय बायदि आरोना दा गामियाव थांसै दे बाय बाय दा गामियाव थांसै ओमफ्राय नै लोगोफोर पेरटनोबो आदार होबाय दैबो होबाय ओमफ्राय थाथ'थोंसै आरोना बाय बाय पेरट मिकु बाय बाय मिकु नङा बेना थथाराम बाय बाय थथाराम नामानो बेलेग जायोहाय लोगोफोर जोङो थांबाय थानोसै आरोना ओइ लिलि लालाफोर फैद' लिलि लाला आरोना जोंना दा बायदियावलाय अबाव माबा मोनो आरो फिरफिलि मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना गारिया कन्टेक्ट खालामखाबाय डाइरेक्ट न'सिम आरोना लोगोफोर जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय